जोंना डिउटि नेनायाव मैदेर फैदों नै हनै माबायाव कफि बागानाव मैदेरसो दंफैयो फालो फालो जा बुरजा दंफैयो मासेबो नुदों नोंसोरो ओरै सोरजोंबो दं जा बुरजाहाय बिदिनो फैबाय थायो मैदेरा जोंनि कफि बागानाव जा बुरजा दंखायो माने मैदेर होमबा मैदेर साहा बागानफोर बायदि कफि बागानावनो मैदेर फैगुलायनाय बरिया नुखायो मैदेर फैयो मा फैयो बागानावनो नायनोलाय जा मोजां नुखायो मैदेरखौ हनै माबा जादों गांसो जाफैदों मैदेरा हनै दोरोदलांबाय हरजों हनै मैदेरा लोगोफोर मोजां नायोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला सानफ्रामबो बेफोरबायदिनो भिडिअ गोदान आपल'ड होबाय थागोन आं हनै होंगो दोंगो माबा गोमनायथां जानायथां मैदेरा हनै मोनबाय आङो माबासो नेनांगौ जोंना मा होनो कफि बिफांखौ नेनांगौ ओमफ्राय कफि बिफांखौ नेनायानो नै मैदेर नेनाय बायदिसो जाबाय मैदेर होंगो दोंगो फैयो दैज्लांना दा दैज्लांखायनो नोगोद मैदेर फैयो मेसेङावल' फैया माने अखा हानाय बोथोरबाथाय नोगोद मैदेर फैयो बाहाय दाबो होंगो दोंगो दं हनै बुंनोनो हास्लाबा नै मैदेरानो गावनोबो मोना जाहैबाय दा फरेस्टफोरनो खोन्थाहरनांगौ बेखौ दा मालाय गावसोर लांफैगोन फरेस्टफ्रा नै लोगोफोर आङो माबायाव दङ माने बिफां गोजौआव जोंना बांखार बानायोना बागान नेनायाव बांखाराव आं गसंनानै दङ जिरायनानै ओमफ्राय हनै गाहायाव मैदेरा बेसेबांबा गिदिर दंफैयो आंनि रावखौ खोनाहैदोंबा नाहरसिगोन बे दानो खोनाहैखायनो आं फिसासो रायलायदों हनै अन्थायाव गाखोबोबायसो गथ'आ हाथाय गोनांलाय गलामोनलै नोङो 2 खरलसो मोनसिगौमोनदां हाथाया मोनबा थरल' गलांनानै थांबा हे लानानै थांखागोनलां बेखौनो रावखौ खोनाखै माथो दावथ्रोदलांखोसो आय' लेथ्रालाय सयथि हनै मोदोमानो जा लेथ्रा हनै आयै हनै गांसो जाबाय जाथोंसै गाव गावनि उदैखौ गाव गावसो नायनांखागौ दे जाथोंसै बा मालाय जा मोजां जायो हनै आयो ग्लब ग्लबानो सोखागोन बे दा हायथुमनानै लाग्रोबाय गबसेनो नै मानै नोगोर होंगो दोंगो दं मैदेरालाय फैबाय थायो मैदेरा फैबाय थायो बिदिनो होंगो दोंगो मैदेर फैलाय मोसा फैलाय माबा माबि फैलाय जिबौबो फैयो बा बरियालै हनै थोस खाथ्रालै आयै Hey, hey, hey.
बेबो मैदेर मोजां जादों जा मोजां गांसो जादों मासेया हनै दलर थाबाय ओंख्रि गाखोना माखो बेलाय जानोसो बाखोना आंखौसो सानबाय थाखो नामाखो गोजौनिफ्राय माबाफ्रावलाय नोंनोबा दा खारसोसो सिजोबो होननानै मासेया जागासिनो बे बिमादां बे फिसादां हाथाय गोनां फिसा ओमफ्राय बे मासेया माबादां बिमादां बिमा होनांगौना बिफा होनांगौ दलर थाखायो दे गांसोल' जालांलै ओरै दानाय फैखा गोजौआव नायखोनांगौबाथाय बाथुलसो गावगोन रावखौ खोनाखोना माथो बिफां सिङाव हाबखो बिफांखौ जोफायलांजोब्बाय माबासो बिफाङा कफि बिफांसो लोगोफोर कफि बागानाव कफिनि नेग्रा सिकिउरिटिफ्रा मा नुयो फारसेनिफ्राय नुजोबो मैदेर नुयो मोसा नुयो बे ओरै फैथारखागोन बे दा फैगासिनो आंनि मिस्टा ओरै फैगोन बे माबायसो मा खामानि बारा मोजां नङा केमेरायानो मोब्लिबनि बे जानायनि गांसो जानायनि लोगो फैखागोन बे बैजों गाखोसिगोन गाखोगोन बे बेजोंनो फैथारगोन बे खारबावबायसोरा रावखौसो खोनाबाय नामा ओरै फैगोन नै बारस'दों बेखौ बारस'बाय ओरै फैबाय गांसो जानायाव बिलाइखौ जालांजोब्बाय कफि बिफां इन्दिखौ सिफायदों मा सिखारथारलै गोजौआव गैयाबाथ' गोसोआव मोनलायबाय आंखौ बिफाङाव खोनामाखो सयथा आं बिदि सिकिउरिटि थाफेरनो मोनाखैमोनलै मैदेर फैगुलायनाय हारसिंथ' फैया मैदेराथ' गिबावनाङा बारा मोसा फैयो मा फैयो आयु सिकिउरिटि जाबाथाय खाथ्रा नायो जोंना राउन्डिं गिदिंनांगौना बे राउन्डिं गिदिंनायावनो नुयो मोनायावबो फैयो सानावबो फैयो दलर सिरि थाजोबावोरा सोलिदों मा होनो रोङा बै मासेया रायज्लायदों दा बिमाजों ओंखायनो मानैजोंल' सिङाव एरनानै दङ बाब गांसोफ्रानो गैला दा जेरावबो ओंखायनो ओरै कफि बागान माबा माबि बागान नायसो फैबाय थायो ओरैनो हरलाय हाथी मेरा साथी थांबानो जासै थाफैबाय ओंखारथावा मावथावा ओंखामबो उखैबाय आंहाबो मोदोमसो मावलायलाय मोनबाय सानसे थाबा सेसखासै आं ओंखामखौनो मोनजाहैनाय नङा र' दाबो थांलै दस्राजों नामायख्लांलांदो आफाफोर दस्राथिं थिनहरदो इसोर गिलु बालु
सायाव थिनहरदो मा गानहोदों बाहायथ' बेल ना मा नामा ओंखायनो गांसे जानो जंफैखोना गिदिंलांबाय आरोबा Hey! Kamu berani baru siap sendiri gitu.